जों दिनै 2 डिसेम्बर थाजिं तीनटा तामानि जरावनो आगरतलानि सिमी जों दिल्ली थाना बागै रुवाना रेलायखा जत तिप्रासा लुकुरक तिप्रा हास्ते गोनांगै तामनि बागै हिंके 5 तारिख दिनै दिल्लीआव जों जन्तर मन्तर थाङै बुबाग्रा बाय तुइदुलजाक जों कायसा दिनै तिप्रामो थानिंगै जों अ जागा दिनै ग्रेटार तिप्रालेण्डनि डिमान्डनो माननानि बागै जों अ जागा खरां दिसालायनाय मनि बागै गोबांमा कुना कुनि ताई जत जागानि बरक दिनै तिप्रासारक ताबुक बेले सामुंनि जरा माइरक रामानि रसमा जरा हाइफानो बाक्साबा ज्राइरक स्कुलो एग्जाम रक चलि दंगो नक रगो सामुं गोबांमा हाइफानो सेक्रिफाइस हाथाय दफानि बागै जरा दिल्ली मुभमेन्ट नो तिनि थां दंनाय रक ओ मालफुं कलग एबा ट्रेन कासाय कासाजाक रक नो जत ताकु बुकुमा फासंनो आनि खाबाय खुबाय हामबाय याफारो एवं काइटन थाने आनि सुरमुं दंनाय जतनो पाल बाक्सा खलायै जों अ जागा दिल्ली थां सगैनानि बागै सार हाइके काइसे सुमुं ओ दिल्ली थांमानि बा ओ थांमानि काइसे सामुं दिल्ली चिनी मटो काइसानो चिनी ग्रेटर तिप्रालेण्ड आबनो इसु तुयनो जों दिनै दिल्ली थाना बागै जों नखर लायजा हाइके दिनै ओ दिल्ली थाना जानो खराब बुसु चिनो अरो 1500 जों सालनै दिल्लीआव जों खाना 4 तारिख नि सारि खाइजों थां सगैनाय हिंके जों 5 तारिख 6 तारिख के जों दिल्लीआव जन्तर मन्तर दरना खालायनाय